खुलुमबाय स्टुडिय'आव उदांस्रि मुसाहारि थानेसर बसुमतारीखौ बीपीएफ दलनि मावथिफोरा गनायनानै लायाखै केन्डिडेट फोसावजाखांनायनि उनावनो गोबां बीपीएफ दलनि मावथिफोरा सियार बुफायना खुद्रिसारदों नंगौ बे बाथ्राखौनो बुंदों मानास बियाब यूपीपीनि बिजाथि फैलाजे बरगयारि बिथाङा थानेसर बसुमतारीखौ बीपीएफनि नेता कर्मीफ्रानो एक्सेप्ट खालामाखै जायनि थाखाय केन्डिडेट डिक्लेयार होनायनि उनावहाय सियार बुख्रुबदों बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिया थाद'नाय गैयै सोलिगासिनो थिग बेबादिनो गुबुन गुबुन दोलोनि बादिनो मानास बियाब यूपीपीएल हान्जानि फोसावदिं हाबाफारि लानायाबो गोख्रै सोलिगासिनो बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै मानास बियाब यूपीपीएलनि बिजाथि फैलाजे बरगयारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों थानेसर बसुमतारीया 10 बोसोर एमएलए जानानै बाक्सा बियाबाव जेबो खामानि मावना होयैनि थाखाय बाक्सानि रायजोफोरा थानेसर बसुमतारीनो भट होआ होना मानासाव थिनहरदों होनना बाथ्रा बुंथिदों 44 नं मानास विधानसभा यूपीपीएलनि बिजाथि फैलाजे बरगयारि बिथाङा दिनैनि दिनावहाय थानेसर बसुमतारीया जेनगोना रोखा जानानै दङ बिथांखौ समस्तिनि रायजो राजाफ्रा रिजेक्ट खालामदों रायजो राजानो बाथ्रा नङा आं बुंबाय दङ गुबुन मिडियायावबो बुंदों थानेसर बसुमतारीखौ बीपीएफनि नेता कर्मीफ्रानो एक्सेप्ट खालामाखै जायनि थाखाय केन्डिडेट डिक्लेयार होनायनि उनावहाय सियार बुख्रुबदों सालानि मासक आमि नाखां होननानै बुंदों मिडियानि सिगाङाव मिडिया लेंहरनानै मानो खारन बे माबायाव गोजोननाया बहा थानो खारन जोंनि सालबारि ओनसोलनि मानासनि ओनसोलनि मोजां मोजां दैदेनगिरि डक्टर दुलेन बसुमतारी भाइस प्रिन्सिपाल सालबारि कलेजनि साहित्यजोंबो बिथाङा सोमोन्दो दं गेलेनाय बिथिङाव सोमोन्दो दं ससियेल वर्कार सासे तो ससियेल वर्कार हिसाबै बिथाङा केन्डिडेटखौ मोननांगौमोन सालबारि ओनसोलनि मथंगुरि ओनसोलनि रायजो राजा माबा बीपीएफनि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ लुबैदोंमोन दिलीप सरगयारि दङ सासे गोजाम इयुथ दैदेनगिरि सासे जुब नेता बिथाङाबो बिदोंमोन बिथांनोबो होआखै अमल नार्जारि दंमोन बिथांनोबो होआखै दा बिथांमोन लकेल मानसि गोरों गोरों मोजां मोजां मानसिनो होआबालासिनो सिगाङाव 10 बोसोर एमएलए जाखांनाय सासे सिनियर बैसोगोरा जायखौ जोङो बेबी बुमार जेनेरेशननि मानसि होननानै बुङो बेबायदिखौ होफैनायखौ बीपीएफनि नेता कर्मीफ्रा जोंनो माने जास्ट जाबसिननानै होदों मोनसे खर'आव माने मोनसे अजनल' गारनानै दोनफैदों होननानै बुंदों 10 बोसोर एमएलए जानायाव जेबो मावनो हायैखायनोथ' दिनै बिथांखौ गावनि समस्ति बाक्सायाव लाखियाखै बाक्सानि रायजो राजाफ्रा बुंदों थांनाय 10 बोसोराव बियो जेबो मावनो हायाखै बेनो सोर भट होनो जों भट होआ बियो देरहाखाया होननायखायनो बिथांखौ दिनै बाक्सायाव लाखियाखै मानासाव हरनाय जादों।